गेलेयोलै बिसोरो जुम खालामनोसै खालामखागोन आं डाइलगखौनो माबा माबि माबाया हाइखालाव होनाय बायदि हिमालय हाजोआव माबा ओंखारदो होनलायनानै निजिनो नुदोंना गेदेर दिनैनो भुटान लामाजों मानाससिम थांनाय लामा गेजेरावनो नुफेरानो मैदेर बिमा फिसा माथाम नुनो मोनबाय बेनो गिबि जोंनि नुनाय गोसोआ बिसोरखौ नुनानै गोजोननायबो मोनदों दा नै जों नांलामनिफ्राय फैबाय थानाय लामा कख्लाबारि मानासनि बाहागो हाजो हाग्रायाव दङ बिमा फिसा माथाम बे मैदेरफ्रा बिमाया लेंलांनो नागिरदों फिसाफ्रा लामायाव गेलेगासिनो दङ बिदिनो फ्रि लामायाव मोनोबा फिसाफ्रा गेलेयो नाथाय बिमाफ्रा जोबोद दिगदार मोनो बिमाया लेंलांनो नागिरबा फिसाफ्रा लामायावनो गेलेबाय थानो नागिरो बे जायखिजाया जुनार एबा मानसि माहारिनिबो उन्दै एबा फिसा जुनारफोरनि आखुथाय दा ओंखायनो नै जों दसे सम नांलामनिफ्राय फैनाय लामा मानासाव गोग्लैनाय गेजेर लामा कख्लाबारि बाहागोआवनो दङ माथाम जाबाय फिसाया फिसायानो माथाम मैदेराथ' मासेल'सो ओंखारो हयथ' हाजोनि हाग्रा सिङाव बिमा एबा गोबां फालो थानो हागौ बे फालोआव माब्रै फिसा ओंखारनायखौ जों माथाम फिसा ओंखारनायखौ नुनो मोनबाय लामा गेजेराव बिमायाथ' जोबोर गिदिर गोजौखा जिउआव बेनो आंनि मानास लामा भुटान नांलाम लामाजों थांनायाव पाक्का लामायाव नुजेननाय जों नै दा लामा गेजेराव अजय आरो आं गारि सोलोंबाय थानाय समावनो नुनो मोनदों बेखौ जोङो लोक्षिखौ नुनाय होननानै सानना लादों माइनावखौ दा बेनि थाखाय गोसोआ गोजोननायबो मोनदों जोंनि मावनो लानाय खामानि सोलोंनो लानाय खामानि गासिबो जाफुंसारदों बेखौ जों हास्थायनानै दा लामा गेजेराव दङ बेखौनो जों आफा इसोरनि बोर होननानै साननानै लादों थांबाय दा थांनायखौ नुनो मोनबाय गारि गंसेखौ थांनो होबाय बिसोरो